खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङा गावनि न'खौ दोननानै बहाबाफोर थांनो नागिरदों नामा बा न'आव रावबो सासेबो मानसि दोनालासे गावनि न'खौ दोननानै बहाबाफोर थांनो नागिरदों नामा जुदि थांनो नागिरदों अब्ला नोंथाङा खेबसे मोजाङै सानफिन मानोना नोंथांनि न'आव रावबो गैयै समाव सोरबा दुथां सुबुङा खाबु लानानै नोंथांनि न'आव थानाय बेसेन गोसा मुवा बेसाद गासैखौबो लानानै थांजोबनोबो हागौ दीपावली फोरबोनि समाव न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखाव खावनाय जाथाय गुवाहाटीनि एखे मोनसे ओनसोलावनो गंनै न'आव बा गंनै फ्लेटआव सिखाव खावनाय जाथाय गुवाहाटी काहिलिपारायाव थानाय फागुना राभाब हाटआव गंनै न'आव सिखाव खावनाय जाथाय जादों ध्रुव बर' बिथांनि भारा थानाय न'आव सिखाव हाबदों जेराव सिखावा मोनथाम सनानि माला मोननै सनानि आस्थाम आरो 80,000 रांखौ लानानै थांदों फोरमायथिनाय बायदिब्ला दिवाली फोरबोनि थाखाय ध्रुव बर'नि गासैबो न'खरनि सोद्रोमाफोरानो अयोध्यायाव थांदोंमोन बेयावनो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै हरनि 2 रिंगासो समाव सिखावा बिथांनि न'आव हाबदों आरो न'आव थानाय मोनथाम सनानि माला मोननै सनानि आस्थाम आरो 80,000 रांखौ लानानै थांदों बिथांनि न'आव सिखाव हाबनायनि अनगायैबो बे ओनसोलावनो प्रेरणा पाटगिरिनि न'आवबो सिखाव हाबदों बिथांनि न'निफ्राय सिखावा गोबां सना रुफा लानानै थांदों 7 सनानि आस्थाम मोनसे सनानि माला आरो 8 जरा सनानि सना लानानै थांदों लोगोसे लेपटप केमेरा एन्ड्रइड फन बायदि बायदि लानानै थांदों होननानै फोरमायथिदों दीपावली फोरबोनि रंजाबाय थानायनि गेजेरावनो रोंगौथि गोनां सासे बर' सिख्लानि जिउ खहा दीपावली फोरबोनि रंजाबाय थानायनि गेजेराव गुवाहाटीयाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों जरासे सेंग्रा आरो सिख्लानि जिउ गोमानाया गुवाहाटीयाव सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावमोनदि स्कर्पिय' गारिया गुरुबजोबदों गुवाहाटीनि खानापारायाव मोनानि समाव जादों बे जाब्रबथाया गंनै स्कर्पिय'नि गेजेराव मोखांजों मोखां जानायाव बे जाब्रबथाया जानो मोनदों गुफुर गाबनि स्कर्पिय'आ 6 माइलनिफ्राय फैदोंमोन आरो आसाम राइफल ट्रेन्जिट केम्पआव गिदिंफैदोंमोन बेयावनो सेंग्रा सिख्ला गाखोनाय स्कर्पिय'आ गोख्रैथिजों खारबोनायाव गुफुर गारिजों मोखांजों मोखां जादों बेयावनो गोसोम स्कर्पिय'आ लामानि साखाथियाव थानाय फुटब्रिजखौ ससे मानखोहैनानै सौख्रांहैदों आरो बेलथायदों जायजों जरासे सेंग्रा सिख्लाया थैनो गोनां जादों आरो सासे बर' सिख्लाया जोखोम जानो गोनां जादों जिउ खोमानांनाय सेंग्रानि मुङा दिपिट दे आरो सिख्लानि मुङा कनामिका नार्जारि ओजोंहाय जोखोम जानाय सिख्लानि मुङा नेहारिका बसुमतारी हरनि समाव जानो मोनदों बे जाब्रबथाया जिउ खोमानांनाय दिपिट देआ गुवाहाटी श्रीनगरनि थागिबिमोन आरो कनामिका नार्जारिया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गुकुलकाटानि थागिबि दिगराज आरो उषा नार्जारिनि फिसाजोमोन न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय कनामिका नार्जारिया सिगाङाव नवोदयाव फरायोमोन बेनि उनाव क'क्राझार साइन्स कलेज आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय एमएससी खालामदोंमोन बेनि उनाव गुवाहाटीयाव कचिंनि थाखाय बिथाङा थाहैदोंमोन कचिं खालामनायजों लोगोसे गंसे प्राइभेट फरायसालियावबो खामानि मावोमोन होननानै फोरमायथिदों न'खरनिया जोंनि दोलोआ गोख्रोङैनो फोसावदिं मेल खुंगासिनो दङ नाथाय बिपिएफनिखौ फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जायाखै बे बिबुंथिखौ होदों UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ फैगौ 13 नभेम्बराव आसामनि मोनबा बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन बे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा गोख्रोङै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लानानैनो बे गोख्रों बिबुंथिखौ होदों बिथाङा बुंथिदों दि जोंनि दोलोआ बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंगासिनो दङ नाथाय BPF दोलोनिखौ फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जायाखै BPFनि बिजाथियाबो बिसायख'थिखौ गेलेला होननानै बबेबा जायगायाव खारनानैसो थाहैनो नागिरबायमोन बिथांखौ हमनानैसो लाबोफिनदों होननानैबो बुंथिबावो UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बे समाव BPFनि थासारिया मावरिया खावरिया जानानै दङ बिथांमोननि MCLAफोरा सोरबा BJP आरो सोरबा UPPLआव हाबहैजोब्बाय खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारिखौबो जयै नुनो मोननाय जायोमोन नाथाय बे खेबाव फोसावदिं मेल खुंनायाव खाम्फा बरगयारीखौ नुनो मोननाय जायाखै होननानैबो बुंथिबावो आरो UPPL दोलोनिया 70,000नि बांसिन भट मोननानै देरहासार जानो हागोन होननानैबो गोख्रोङै दाबि खालामो UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ ओजोंहाय बिहाली आरो सामुगुरि बियाबावबो बिसायख'थिखौ लानानै गोख्रोङै फोसावदिं मेल खुंनाय जागासिनो दं
सामुगुरि आरो बिहालियाव बीजेपी आरो कंग्रेसनि गेजेराव गोख्रोङै दावहाया जागोन। सामुगुरियाव जेब्लानिफ्राय उफ्रा बिसायख'थिखौ लानानै अक्ट' फोसावदों अब्लानिफ्रायनो दुंहाव थासारि जादों कंग्रेस आरो बीजेपीनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव। दा बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिं मेल खुंफुंबाय थानायनि गेजेरावनो कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफ्रा बीजेपी दोलोआव हाबनायखौ नुनो मोननाय जादों। सामुगुरि बियाबाव गोबां इमामफोरानो बीजेपी दोलोआव हाबफैदों। ओजोंहाय बिहालियावबो मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांनि दैदेननायाव बीजेपी दोलोआ गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। दिवाली फोरबोनि रंजाफुबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा स्कुटिजों फैनानै बिबथै आरो बियादैखौ बिथांमोननि न'आवनो गावथारनानै गालांदों। दिल्लीनि साहादारा ओनसोलाव जादों बे गावथारनाय जाथाया। गावथारजानाय बिबथैया 40 बोसोर बैसोनिमोन, मुङा आकाश शर्मा, आरो बियादैया 16 बोसोर बैसोनिमोन, मुङा ऋषभ शर्मा। फोरमायथिनाय बादिब्ला बिबथैनि सुथुरानो बे इनाय खामानिखौ मावदों। बिबथै आकाश शर्माया सासे सुबुंनो 70,000 रां होनो गोनां दंमोन। बे रांनि लेनदेनखौ लानानैनो बिसोरनि गेजेराव सुथुर जादों आरो बेबायदि गुलि गावनाय जाथाया जादों। फोरमायथिबावदों दि दिवाली फोरबोनि थाखाय बिथांमोनहा बमा गावगासिनो दंमोन। बे समावनो सानै सुबुङा स्कुटिजों फैनानै गिबियाव बिबथैजों रायज्लायफैग्रोदों। बेनि उनाव रायज्लायखांनायनि उनाव बिबथैया जेब्ला गावनि न' फारसे गिदिंलांफिनो बे समावनो उननि फारसेनिफ्राय आकाश शर्मानि सायाव गुलि गावदों। बिबथैखौ गुलि गावनाय सोदोब खोनानायनि उनाव ऋषभ शर्माया ओंखारबोदोंमोन आरो दुथांफोरखौ ससे होसोलांदोंमोन। बेयावनो दुथांफोरा आरोबाव ऋषभ शर्मानि सायाव गुलि गावदों। बे जाथायाव आकाश शर्मा आरो ऋषभ शर्मा सानैबो जिउ खोमानो गोनां जादों आरो आकाश शर्मानि 10 बोसोर बैसोनि फिसाज्लायाबो जोखोम जानो गोनां जादों। गासै जाथायानो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। सीसीटीवी फुटेजनि सायाव दा बिथा खालामनानै नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। बमा गावनायनि जाहोनाव आसामनि सिलचर, तिनसुकिया आरो गुवाहाटीआव गिख्रंथाव अर खामनायनि अनगायैबो शिबसागरावबो गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। अर खामनायजों सासे सुबुङा गोथाङैनो खामथारजानो गोनां जादों। शिबसागरनि सदर थानानि साखाथियाव थानाय लख प्रिया पादाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। अर खामनायजों गोबां भारा न'आ खामनानै सेवहांगार जादों, जेराव गंबा सिलिन्डाराबो बेफ्रुनानै बांसिन अरा गिख्रंथाव महर लादों। जाय अर खामनाय जाथायाव रामजतन माहातो मुंनि सासे सुबुङाबो गोथाङै खामथारजानो गोनां जादों। बेनि अनगायैबो बे अर खामनाय जाथायजों गोबां धोन सम्पति खहा जानायखौ फोरमायथिदों। लोगोसेनो रां रुफा जि जोम गासैबो खामनानै सेवहांगार जादों, जेबो रैखा मोनाखै होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुङा। फोरमायथिनो गोनांदि शिबसागराव अर खामनायनि अनगायैबो दिवाली फोरबोनि जागायजेननायावनो सिलचराव गंसे कापास बा तुलानि गुदाउनाव अर नांनानै गासैबो खहा जादोंमोन। बेनि अनगायैबो तिनसुकियायाव अइल टेंकार, अदेबानि थाव रोगाग्रा टेंकार आरो गुवाहाटीआव टायारनि गंसे गुदाउनाव अर नांनानै गासैबो सेवहांगार जादोंमोन। UPPL सोरखारा हानि पाट्टानि मुङाव जि लेखा बिलाइ रानदों बेयो 3 बोसोरनि भेलिडिटिल' दङ। बे अजदखौ होदों BPFनि माइनरिटि सेलनिफ्राय। UPPL सोरखारा हानि पाट्टा राननायखौ लानानै BPF आरो UPPLनि माइनरिटि सेलफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे। UPPL सोरखारा जायखौ हानि पाट्टा होननानै रानदों बेयो हानि पाट्टा नङा, लेन्ड पलिसि 1989 नि सायाव बिथा खालामनानै होनाय लेखा बिलाइसो, जायनि भेलिडिटिया 3 बोसोरल' होननानै बुंथियो आरो बे 3 बोसोरनि उनावसो नायबिजिरनानै जुदि हानि पाट्टा होनो हायोब्ला होनाय जागोन। नाथाय 3 बोसोरनि उनाव प्रमद बर' आरो EM रनजित बसुमतारिया बबेयाव थागोन जेबो गेरेन्टि गैया होननानै बुंथियो BPF माइनरिटिनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि हानि पाट्टा होनानै राननाय लेखा बिलाइयाव प्रसेसन सार्टिफिकेट आरो सेटेलमेन्ट होननानैसो मख'नाय दं, हानि पाट्टा होनानै जेबो मख'नाय गैया होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि 2023 मायथाइनि 12 जुनाव CM अफिसाव प्रमद बर', उर्खावगोरा ब्रह्म आरो आसामनि गिबि मन्त्रि जयै जिरायदोंमोन, जेराव होस्रांनाय जानांगौ होननानै सावरायदोंमोन। बेनि उनावनो होस्रांनो नटिसबो हरदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिया गोख्रोङै गसंथेदोंमोन। होस्राङोब्ला गोदानै न' लुनानै होफिनगोन होननानै गोख्रोङै हाग्रामा महिलारिया बिबुंथि होदोंमोन। बेनि उनावसो राजखान्थिनि थाखाय UPPL सोरखारा होस्राङाखै होननानै बुंथियो BPFनिफ्राय। ओजोंहाय हानि पाट्टा राननायाव हानि प्रसेसन सार्टिफिकेट आरो सेटेलमेन्ट होननानै BPFनिफ्राय अजद होनायनि सायाव UPPLनि माइनरिटिनिफ्रायबो गोख्रोङै खेंफोरथि होदों। UPPL सोरखारा हानि एलटमेन्ट होनायखौ बिथांमोनहा एडिट खालामनानै रायजो राजाफोरखौ गोरोन्थियै बुजायनो नाजादों होननानै बुंथिदों आरो बेनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिदों UPPL दोलोनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर सोरखारा थांनाय बावैसो सिगां सिडली सार्कलनि सिङाव 1868 हानि पाट्टा सेटेलमेन्ट राननानै होदों। नाथाय BPF सोरखारा साबैसे मुस्लिमफोरनो हानि पाट्टा होनो हाखो होननानैबो सोंथि खालामो।
आरो BPF दोला मुस्लिमफोरखौ मोजां मोना BPFनि सोरखारनि समाव मुस्लिमफोरखौ सान हर गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जादोंमोन आरो न' बां सावनानै होनाय जाथायबो जादोंमोन होननानै बुंथिबावो UPPL दोलोनिफ्राय नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों